나의 다시 하고 시작하는 아웃카시 원차사가는 दो मिल गया Yana menlay bay, Yana menlay bay. Koy nomor Khalil. Yes, yes, yes. Kamu yang kuat. Giờ nếu mà mình khỉ lắm. Bữa đầu phá lực mình không biết là hăng sợ bữa. Hello friends, welcome back my YouTube channel. Thomko आंनि channel Facebook रावना थाबाय. So दिनै भिडिअ'आनो जाबाय दिनैबो जोङो मेला नायगोन आरोना मेला गिदिर जाथारगोन आरोना माने कारिगावनि आवदां बाजारावनो गिदिर मेला जाथारगोन बाहाय थांनो नागिरदों दिनै जोङो फार्स्ट टाइम आरोना स' नोंथांमोनहा नायलांदोलाय दिनै मा मा मोनो नोगोद इन्टारेस्टिं जागोन आरोना दिनैना ब्लगाव लोखिलांदों नै गाइस मेन Koy nomor Khalil. Yes, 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 yes. एक मिल गया और Lại vì nó mới thẳng lên. À đây, đập trà đây. मिल गया गाड़ी जाइए बन बसी लगना है बन चलो देखो गाड़ी चलाओ देखो ना गाड़ी चला कुशल हो गया नंबर चलो चलो देखो ना गाड़ी Please, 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 please.
सौफैलायबाय सौफैलायबाय जोंनि आवदांनि खुगानि दो मिल गया Dạ nào mình lấy bài, dạ nào mình lấy bài. Dạ nào mình lấy, dạ nào. Giỏi. आनैनि फिसाजोआबो खेला होदोंमोन नालाय ओंखायनो आंहा जिरायनानै दसे गेलेनो सानदों आरोना आं फिदिंगोन आरोना लोगोफोर गेलेनायगोन आरोना फार्स्ट टाइम आङो फिदिंनानै होगोन आरोना ओमफ्राय नै बाबामोना गेलेगासिनो गाड़ी जाए गाड़ी नामा गाड़ी आगे साले गेले आरोला दखना गारि खेला रायजोफोर गामसाया 10 थाखा गामसा मोनलांगोन गारि जायोबा गामसाबो दं आर'नाइबो दं सालाबा गारि जाबाय आरो kamu yang kuat Indonesia. Tandoori मिल गया Tandoori मिल गया. खांने दा कौन चिन खाना? जाने वो मन खाइला masih melanggar masih saya masih melanggar dia Mondai ओमफ्राय बाबाया नै दाउ हांनाय मोन्दोंमोन आरोना मानै ओमफ्राय बेखौनो मिक्स खालामदों आरोना नै खेलायाव मोनदों आरोना बाबाया Wow.
बाय मोनगोन 20 थाखाजों मोनगोन नोंथां नाय बाहाय गिले फै 20 थाखाजों मोनगोन नाय 20 थाखाजों दाउ मोनजोबनाय गासिबो मोनजोबनायलाय गाड़ी की आगे आ रही Juga hor male. Lebih hor. Oh, ikut. Mun wa, ku bono. Nơi जोंहा दाउ मोननाया बेसेबां मोनखो नायदो आरोना नै जोंहा बुरजा दाउ फालोसो मोनखाबाय आरोना हांसोआबो मानै जाबाय नै हांसोआ मासे जानोसै आरोना बेजोंनो बेखौ जानोसै